बिथांजोनि जोनोमा आथिखालनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांबिनाव 1971 इं मायथाइनि 13 मार्च खालारखालि जादोंमोन। बिथांजोआ गोरबोनि मिजिं 1993, हांमा 1993, खिथेरनि अर 1994, हाबिला 1995, नोंनि थाखाय आंनि जोनोम 1995, सोरांनि लामा 2000 सासे गोख्रों फावखुंग्रि महरै बाहागो लादोंमोन। बिथाङा थांनाय 2019 इं मायथाइनि 26 डिसेम्बर खालाराव रुंसारि जालाङो। The nominees are aku मोजां मोनो मा मोजां मोना बे बाथ्राखौ आं नोंनाव सोंथ'ला नाथाय नों फंसे बाथ्राखौ मिथिनानै ला सोरां Best Actor Role Female बे बान्थाखौ होनो थाखाय मानगोनां EM श्री दावैसा बर' बिथांखौहाय जौस्राङाव फैनो गुरै खावलायबाय। लोगोसे जों बे समाव मानगोनां EM श्री दावैसा बर'खौ गांसे आर'नाइजों बरायना आखायाव लादों। Honorable Executive Member, BCAA Department of Sports and Youth Welfare, please come up, sir. Hello? The Santi Brahma to Best Actor Female. दायो हर थांगोन देलाय The winner of Santi Busumutari Award for Best Actor Female 2021 and 22 is from Dhaligaon Chirang, monalisa, hajowary. Thank you and congratulations. Goes to monalisa, hajowary for Dhaligaon. Check of rupees 1 lakh. बेनि सिगां जों बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। जोरदार तालियां होना चाहिए once again यहाँ पे। Memento, certificate and a check of rupees 1 lakh. Shanti Brahma, Best Actor Female. To the monalisa, hajowary, which is sponsored by Bodo Territorial Region.